बिनि आदाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा दायनिगिरिया मा जागोन हारिखौ बोखावग्राखौ हारिनि सुथुर होनो खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगांग्रो जासिनाय थाबाय नोंथांमोननो आं मोनसे खोथा आं शेयार खालामनो सानदों जोंना दाख्लै जेन ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय मानगोनां दिपेन बर' सारनि जे बे गोसारबाय थानाय जेनेबा बेखौ सोर भाइरेल खालामा जेनेबा मानो भाइरेल खालामा आरो बियो सोरजों भाइरेल खालामजाया जों बेनि सायाव सावरायगोन आरो जोङो बे खोथाखौ दिपेन बर' सारनिफ्राय जोङो खोनासंनानै लाग्रोनि गोसोआव बेबायदि आंनियाव साननाय फैयाखै बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ बे एडिटेड ना मा बेखौबो बिजिरनानै नायनांगोन बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन आरो मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों बिनि सायावबो नोजोर बोनांगोन बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर थासारिफोर फैयो जातिनि सार्थआव इउनिटिनि सार्थआव मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांदों दा बेखायनो बियो गोजाम अडिअ जानांगौ खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै एआइनि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया आरो बे दिनैनि तारिखआव जेबो रिलेभेन्सि गैया आरो स्पष्ट बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातीय सत्ता अस्तित्व थामोन्था रैखाथि माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां खाम्फा बरगयारि बिथां रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों सावरायदों खोब गोथौयै सावरायदों प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों बेंगरा नार्जारि इउजि ब्रह्म बिथांजोंबो आं सावरायदों जे जातीय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन आरो मालाबा जातिनि सार्थआव रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो जों अहिंसानि बाथ्रा बुंदों सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों जोङो डेम'क्रेसिनि डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो सोरबाया नन डेम'क्रेटिक खोथा बुंदों दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो आंखौ सोंखारियोब्लाबो हारि दानायनि थाखाय हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन सान्थि गायसननांगौ एनडिबिनि जेंना जेंसि सुस्रांनाय बिथांमोननि केस बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों आसाम सरकारजों नेसनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ मैखोम बिथांजों जि सावरायनाय जि भाइरेल बेखौ सबबो नुदों आंबो नुदों आं बेखौसो गोसोखांदों जे बड'फाया उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ खौसे खालामनांगौ बुहुमनि बर'फोर खौसे जाहोनै होनै बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि सिमाङा बड'फानि सिमाङा बर' हारिखौ खौसे खालामनायानो बिथांनि सिमांमोन नाथाय दुखुनांथाव बे एखे दुलाराय बर' फरायसा आफादानो बड'फानि उननि दैदेनगिरि बिथांमोनहा दा हारिखौ बोखावनायनि बिथांमोनहा नाजागासिनो दङ बेराफारसेथिं बड'फाया बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय बिराद नाजालांबाय बेराफारसेथिं प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा हारिखौ बिराद बोखावबाय हारिखौ बिराद गावस्रा होबाय आरो बिथांमोननि उद्देश्यआनो हारिखौ गावस्रा होनाय दा बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव दुलाराय बर' फरायसा आफाद बादि मोनसे माहारियारि आफादा सासे रिपर्टारखौ
बुंहरनाय स्क्रिप्टेड मोनसे नाजानाय आरो हारिखौ गुलुं गुजुं खालामनाय बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखौ जों गोथौ दुखु फोरमायदों। दा बड'लेण्ड रादाबनि संबिधान बेरेखा खामानि मावनाय बादि मैखोमा साजा मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधानिक बेबो मोनसे बेरेखा हाबाफारि। दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधाना बर' हारिखौ खौसे खालामनाय, बर' हारिनि थाखाय खामानि मावनाय। नाथाय बर' हारिखौ बोखावनो नाजानाय बिनि दायनिगिरिया मा जागोन? हारिखौ बोखावग्राखौ हारिनि सुथुर होनो, हारिखौ बोखावग्राखौ हारिनि गद्दार होनो। दा हारिखौ बोखावग्रा, हारिखौ गावस्रा होनो नाजानाय, हारिजों हारि थुनजुलायनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा थांखि लागोन? आरो बेराफारसेथिं जोङो बर' हारिया दिनै बुजिनो नांगोन, बर' हारिखौ खौसे खालामनोसो नाजानो नांगौमोन माहारि आफादनि दैदेनगिरिफ्रा। दा नाथाय माहारिनि आफादनि मासियाव जिरायनानै रिपर्टार सासेखौ बुंहरबाय, सासेखौ इन्टारभिउ खालाम, ओरै कुइसन खालाम, आरो बिनि दायनिगिरिया उमुगानो। बेफोरबादि बुंनाया, हारिखौ बोखावनाया, दुलाराय बर' फरायसा आफादनि सियाराव जिरायनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। आरो हयथ' बड'फाया गोजौनिफ्राय दुखु मोनदों खोमा जे गावनि उननि दैदेनगिरिया एखे मासियाव जिरायनानै बेफोरबादि हाबाफारि लानायखौ। ओंखायनो दा हारिखौ बोखावग्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा होनो बे आंनि सोंथि। आरो हारिखौ गावस्रा होनो नागिरनायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मा साजा होगोन? आरो बेराफारसेथिं जों बर' रायजो राजाया बुजिनो नांगोन, माहारियारि आफादनि मासियाव जिरायनानै हारिखौ गावस्रा होनो नाजानाया बे आंनि फारसे, आंनि कास्टम बसुमतारी जानानै बे आंनि साननाय। आं बेखौसो जास्ट फोरमायदों, आंनि साननायखौ आं कास्टम बसुमतारीनि जानानै। दा ओंखायनो बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया UPPL सरकारनि रन्जित फेरेंगा, बिथाङा मा बुंनो नांगौ, मा बुंनो नाङा, बिथांखौ मा कुइसन सोंनांगौ, मा कुइसन सोंनाङा, बेखौ सोर बियो? मानो फोरमायहरनो नांगौ? जोंथ' दा बिदिसो सानबाय, फेरेंगा बिथाङा जि बुंनाय आरो UPPLनिनो राकेश ब्रह्मआ नानांथा खोथा, बायदिसिना खोनासंथावै खोथा, गाज्रि खोथाफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आनो फोरमायहरो नामा? बे जोंनि गेजेराव गोलाव आरो मोनसे सोंथि सोंनानै थाबाय। दा ओंखायनो हारिखौ बोखावग्राखौ गद्दार, हारिनि गद्दार होनाय जायो। बेखौ हारिया थांखि लागोन, हारिया सानगोन। बे आंनि फारसेसो सानलायनाय। दा ओंखायनो आं गोथौ दुखु मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सानसे समाव जोंबो मावथिमोन। आंनिफ्राय फारसेनिफ्राय आं बिदि गोथौ दुखु मोनदों। हारिखौ बोखावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियानो बेबादि मोनसे रल लानाय, बेबादि मोनसे इन्स्टिगेट खालामनायखौ आं दुखु मोनदों। जोंना खोथाया बिसो मोनसे, बर' फरायसा आफादनि जेन नन पलिटिकेल, जेन'बा गैयै, पलिटिक्सआव गैयैया बोरै पार्टिखौ सामलायखो आरो बेबायदि पलिटिकेलाव बोरै आगान होनो हाखो, बेयो मोनसे रायजो राजानि कुइसन। दा बेनो जेन दिपेन बर' सारा बिबाननिफ्राय जेन माबा मोनसे एंगारनांगोन नामा, बेबो मोनसे रायजो राजानि कुइसन। रायजो राजाफ्रा नोंथांमोना जे दिपेन बर'नि जेन भाइरेल रेकर्डआव जेनेबा मा रोखोम सोंथि सोंदों आरो सोंनो लुगैदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो